उदालगुरियाव दिनै दिपेन बर' बिथाङा जइन जानायनि उनाव लोब लोब फैनानै दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै बा माहारियारि आफादाव थानानै राजखान्थिनि खामानि मावस्लायस्लाय दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बिटिसिनि बारग' चिफ प्रमद बर' सारा जे मैयानि दिनावहाय जोंहा एबसुनि बारग' प्रेसिडेन्ट दिपेन बर' सारा जे UPPL आव जगदान जादोंमोन। बिनि उनाव जोंहा मानाव गेदेर बिटिआरनि बारग' चिफ प्रमद बर' सारा मा बाथ्रा जोंनो फोरमायखो, बेजोंनो लोगोसे जोंहा BPFनि दैदेनगिरि बिक्रम दैमारी सारा मा बाथ्रा बुंखो जे दिपेन बर' सारनि सायाव। स' रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायलांबानो जाबाय। अब्ला रायजोफोर बेफोर गासै भिडिअ क्लिप्सखौ आङो स्क्रिनाव होग्रोबाय, स' नोंथांमोना नायग्रोदो। दिनै UPPL हान्जानि थाखाय जोबोद मोजां खौरां। गोलाव सम बर' हारिखौ दैदेनबोनाय बर'नि मोनसे माहारि आफादाव गोलाव सम दैदेनगिरि बिबान रुजुबोनाय दिपेन बर' बिथाङा UPPL दोलोआव जइन जादों। बिथांखौ जोङो बरायदों आरो बिथाङा जइन जानायनि उनाव उदालगुरि जिल्लाजों लोगोसे UPPL आरोबाव जोबोद गोख्रों जाबाय आरो बिथांनि जि गोलाव समनि सिमां बर' माहारि दानाय, बर' माहारिनि जेंनाफोरखौ फोजोबस्रांनाय आरो बेजों लोगोसे जोंजों रायजो जानाय हारि माहारिफोरनि जौगानायनि हाबा मावनायनि जि मोनसे सिमां दङमोन, जायखौ बिथाङा फरायसा आफादाव थानायाव सोमावसारनायनि गेजेरजों मावदोंमोन, राजखान्थियाव फैनायनि उनाव बेखौ दिनै राजखान्थि गोहोखौ लानानै मोजाङैनो मावफुंनो हागोन। दा बेनिखायनो बिथांनि फैबाय थानाय राजनिति जिउआव आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावदों। बिथांखौ जों बरायदों आरो UPPL आव फैबाय थानाय समाव जिखिनि दैदेनगिरि दङ, बिथाङा आरो सासेबाव गोख्रों दैदेनगिरि महरै दिनै जोंनियाव जइन जाफैनायनि उनाव UPPL जोङो मोनफ्रोमबो खामानिखौ जोङो आरोबाव गोख्रोङै मावलांनो हागोन, बेखौ आं फोथायदों। दा कंग्रेसनि आफादगिरियाबो MP, BJPनि आफादगिरियाबो स्टेटनि MP, स' UPPL आवबो दिनै आफादगिरिया MP। बेथ' गोदान बाथ्रा नङा, बे गोसोनिसो बाथ्रा। नोङो दिल्लीयाव था, जेराव था, जुदि गोसो दङब्ला हारिखौ सिबिनो हायो आरो गोसो गैयाब्ला सानसेमानि जुदि जौ लोंनानै बेदर जाना उन्दुबाय थाबाय थायोब्ला हारिया जौगानाय नङा। दा नंखायनो हारि सिबिनाया गावनि गोसोनिसो बाथ्रा। आंहा जिहेतु थांनाय 30 बोसोरनि बारा हारियाव खामानि मावनायनि मोनसे अभिगता, आं सरकारखौबो 5 बोसोर सालायबाय आरो दिनै जिहेतु जोंनि हारिया गोबां जेंना दङ, जोंहा 2 MP दङ आरो 3 MP जानाया जोंनि थाखाय हारिनि थाखाय जारिमिनारि मोनसे घटना, बियो मोनसे जाथाय जे दिनैसिम उदांस्रि भारतआव बर'फ्रा 3 MP मोनाखैमोन, दिनै जों 3 MP मोनबाय आरो 3 MPया थांनाय बोसोर जिखिनि बाथ्रा एबा जिखिनि जोंहा मा होनो जेंनाफ्रा सुस्रांजायाखैमोन, बेखौ जोङो लकसभा आरो रायजो सभायाव जयैनो गोख्रों मोनसे रल लानानै, बिफाव लानानै बेखौ जाफुंसार महर होनायनि थाखाय जों खामानि मावगोन आरो हारिनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थाखाय जों अरायबो नेशनेल प्लेटफर्मखौ जोङो इउज खालामनो थाखाय एबा इनफ्लुयेन्स खालामनो थाखाय जों नाजागोन। सानसे साननि गेजेरावनो जोङो बिजाथिखौ फोजावगोन। उदालगुरियाव दिनै दिपेन बर' बिथाङा जइन जानायनि उनाव उदालगुरिनि जोंनि मावथि दैदेनगिरिफ्रा आगोलाव जिखिनि गोसो गुदुं जाना मावदोंमोन, बिनिख्रुइ 10 गुन गोसो गुदुंजों खामानि मावगोन जोङो नुनो मोन्दों आरो दिनै लोब लोब फैनानै गोबां लाइमोनफ्रा UPPL हान्जायाव दिनै जोङो जइन जाफैदों आरो दिनैनो जों बुंनो हायो जे नेक्स्ट जि एसेम्ब्लि इलेक्सन, बेवहाय UPPLआ उदालगुरियाव देरहाखाबाय, बेवहाय जेबो गोनो गोथो गैया आरो रायजोफ्रा जोंखौ बुंबाय थादोंमोन जे खालि बिजाथिखौल' फोसावनांगौ, खामानि मावनाया जोंनि बिबान। आरो थांनाय MCLA इलेक्सनाव बिथांमोना BPF दोलोखौ देरहाहोनानै जोबोद गिदिर गोरोन्थि मावबाय होननानै रायजो राजाफ्रा फोरमायदों, गुबुन हारिनि रायजो राजाफ्रा, जोंनि हारिनि रायजो राजाफ्राबो। दा नंखायनो सानसे साननैनि गेजेराव बिजाथिखौ फोसावनाय लोगो लोगोनो उदालगुरि जिल्ला आरो उदालगुरिनि 4 समस्तिनि थासारिया आलादा जागोन आरो बेवहाय 4नि गेजेराव 3खौथ' सिउर हमनो हायो जे UPPLनि बिजाथियानो देरहागोन। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। मानगोनां दिपेन बर' सार बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर बावहरदों। बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आजिरा लानानै राजनितिकआव थोंजों UPPL दोलो बा मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय राजनितिक दोलोआव हाबहैबाय। बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय पार्सनेलि आङो बरायहरदों। नाथाय आं बेखौ बुंगोन, दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै बा माहारियारि आफादाव थानानै राजखान्थिनि खामानि मावस्लायस्लाय डाइरेक्ट बा थोंजोङै
राजखान्थियाव थानानै खामानि मावनाया मोजांसिन होननानै आं सानो। मानो होननानै बुङोब्ला रायजोआ बयबो नुखादों जि दिननिफ्राय मानगोनां दिपेन बर' सार बिथाङा माहारियारि आफादनि बा एबसुनि आफादगिरि जाबोदों बै दिननिफ्रायनो जुरिजेननायनिफ्रायनो बिथाङा राजनितिकनि खामानिखौ मावबोनायखौ जों नुनो मोनदों। जों जाथिनि थाखायनो जा हारिनि थाखायनो जा बा डेभेलपमेन्टनि थाखायनो जा जिखि जाया राजनितिकजों अहरह लोगो लोगो हदायबो सानफ्रोमबो थानानै खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों। बिनिखायनो आंनिफ्राय आं वेलकाम खालामदों नोंथाङा दिनै बेबायदि गोथार आफादाव थानानै राजनितिकनि खामानि मावस्लायस्लाय थोंजोङै राजनितिकआव थानानै खामानि मावनायखौ रायजोआ पसन्द खालामगोन आरो मोजां मोनगोन। मानो होननानै बुङोब्ला गोबां दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा इउनिट लेभेलनि दैदेनगिरिफ्रा आरो ओजोङै आनसलिक लेभेलनि दैदेनगिरिफ्रा गोनो गोथो जानानै दङमोन। माब्लासिम बबे समसिम जोङो राजनितिकनि उन थांफाबाय थागोन, बबे सिमसिम जोङो राजनितिकजों दैदेनजाबाय थागोन होननानै गोबां आनसलिक लेभेलनि दैदेनगिरिफ्रा सावरायदोंमोन, रायजो राजाफ्रा सानदोंमोन। खारन माहारियारि आफादनि गिदिर लिडार जानानै दिनै जों जुदि राजनितिकआव बै आनसलिकआव थानाय, इउनिटआव थानाय, डिस्ट्रिक्टआव थानाय बिबानगिरिफोरखौ जों जुदि बेबायदि परिचालना खालामबाय थायोबा राजनितिकजों जोंहा रायजोनि साननाय नोजोरा गाज्रि जायो। बिनिखायनो आङो फिन आरोबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय मानगोनां दिपेन बर' सारखौ आं वेलकाम खालामदों। नोंथाङा गोथार आफादखौ नागारथ'नानै दिनै फैबाय आरो राजनितिकनि खामानिखौ नोंथाङा बै समनिफ्रायनो मावबोखादों। बेयावहाय दिनै मा UPPL मा आबसुनि दैदेनगिरि बेयाव जेबो पार्टिखौ थायाखैमोन। नाथाय नोंथाङा दिनै बे हमलसना खालामजानांगौनिफ्राय नोंथाङा मोनसे स्टेजाव आगान होबाय। बेखौ रायजोआ दिनै निस्सय बिबेसना खालामगोन आरो रायजोनि थाखाय राजनितिकआव थानानै मावलांगोन होननानै आं आसा खालामो। नाथाय आरो एबसुखौ बा माहारियारि आफादखौ गाज्रि नोजोरजों फाव फान्दायनानै जेन आरो राजनितिक फारसे चक्रबिउ खालामनानै जेन गाज्रि लामाजों जेन दैदेना बेखौ आंनिफ्राय अनुरद खालामगोन। अब्ला मानव गेदेर रायजोफोर नोंथांमोना नुबाय खोनाबाय बुजिबाय जोंहा बिक्रम दैमारि सारा मा बुंखो, लोगोसे बिटिआरनि बारग'सि प्रमद बर' सारा मा बाथ्रा बुंखो। दा नोंथांमोना बेनि बेलायाव मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै फैबाय थानाय MLA इलेक्सनाव बबे मोनसे पलिटिक्स पार्टिनो भटखौ जों होनांगौ बिनि बागै बुजिनो हायो। अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।